अनसायनाय मोनदों बेखौ जोङो नुनो मोनदों बेयाव मोनसे क्लियार पिक्चार फैदों जे फैगौ बिसायख'थियाव जे बनरगाव समस्तिया UPPLआनो देरहासिगोन बिनि क्लियार मोनसे पिक्चार दिनै नुनो मोनदों। बेवहाय BPFनि बिजाथि देरहादों आरो बिथांमोना नांगौ बायदि खामानिफोरखौ रायजो राजानि मावबोनो हायाखै, जायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय दुखु मोननाय फैदों आरो बिनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जइन जाफैदों UPPLआव। गाव ब्लक कमिटि UPPLनि मोनसे गिदिरथार जयनिं प्रग्राम बेवहाय खुंदों, जों बेवहाय बाहागो लाफैदों आरो बनरगाव ब्लक कमिटि UPPLआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दङ आरो दिनै 11 जौनिख्रुइ बांसिन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जयनिं जानाय बे हाबाफारियाव फैनानै आङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि मोनसे दालाय हिसाबै बे ब्लक कमिटिया जिखिनि खामानि मावदों रायजो राजानि बिनि मोनसे अनसायनाय मोनदों बेखौ जोङो नुनो मोनदों। बेयाव मोनसे क्लियार पिक्चार फैदों जे फैगौ बिसायख'थियाव जे बनरगाव समस्तिया UPPLआनो देरहासिगोन बिनि क्लियार मोनसे पिक्चार दिनै नुनो मोनदों। गोबाव सम बेवहाय BPFनि बिजाथि देरहादों आरो बिथांमोना नांगौ बायदि खामानिफोरखौ रायजो राजानि मावबोनो हायाखै, जायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय दुखु मोननाय फैदों आरो बिनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जइन जाफैदों UPPLआव। आरोबाव जों खोनानो मोनदों आरोबाव हाजार हाजार रायजो राजाफ्रा बेवहाय जइन जाबावगोन आरो आङो दिनै 40टा समस्तिखौ बेरायनानै बेखौनो नुदों जे फैगौ मास मोनसे मोननैनि उनाव बे 40टा समस्तियावबो UPPLनि जि सापर्टार बियो 60%निख्रुइ बांसिन जानो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय जियानो बिसायख'थि फैया मानो UPPLनि बिजाथिया जोबोद मोजां भट लानानै देरहागोन बेयो रोखा जाबाय आरो बनरगावआवबो UPPLनि बिजाथि देरहागोना सम्पुर्ण भाबै जों नायोब्ला रोखा जाबाय। बिथांमोननि खामानिखौ मावबाय थादों BJPआ, जों जोंनि खामानिखौ मावदों। दायो जोंनि एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ। नेक्स्ट बिसायख'थिनि उनाव मा जागोन एबा बिसायख'थिनि समाव मा जागोन बेखौ जों दानो बुंथ'नो हाया, नाथाय UPPLआ गावनि लाइनजों खामानि मावदों। जोंहा गावहा एजेन्डा दङ BTR ओनसोलाव गोजोन गायसननाय, BTR ओनसोलनि सोरगिदिं जौगानाय, BTR गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंजोबनाय आरो बेफोर एजेन्डाखौ लानानै जों गोख्रोङै खामानि मावबाय थादों आरो बेखौ नुनानै दिनै रायजो राजाफोरनियाव मोनसे फोथायनाय फैदों आरो बे फोथायनायखौनो लानानै UPPLआ जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों BTR ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। थेंक इउ।